खारसे बेसे मोनलायनाय हिन्जाव गोसोम दाहोथार आफा दाहोथार दा बायदियाव हिन्जाव गोसोम मोनफ्लांबायोब्ला कारेन्ट थांबाथाय नुथारनाय नङालाय सयथिबो दाहरथारलाय बिदि गोसोम हिन्जावखौ सयथिबो आइखौ मोनथोंबो दा बायदियाव दान खोमसियावबाबो ब्लाव ब्लाव जोंब्लावलायनाय हिन्जावसो नांगौ आंनो नङाब्ला मोना गुना जोफ्लांलायनायसो जागोन हाब आंनाथ' हिन्जावा गोसोमना गुफुर जागोनब्रा नायनो लुगैनायासो हामथारला आङो हाय रायजोफोर आंना हिन्जावा गोसोम जागोन ना गुफुर जागोनब्रा हाब आदै अजारायनाय बायदि मा फट' डायलग होबाय थाखो नोंलाय नै जागोनबा आंजों आदै दा होनदों आदै दा होन मानसिफोरसो खोनाजोब्बायदां ओमफ्राय सोमोन्दोखौ सोमोन्दो लेङाबा माथो लेंबावनांगौ दि जोंहालाय सानैजों जाथिबो नङा खुरमाबो नङा आंनि गोसोआ एसे मोजां मोननायनि माबा मोनसे सोमोन्दो लेंबाथ' जायोना आं मा सोमोन्दो गाब्रिबावनांगौ दे आं होनबालाय आमाय होनसै दे नोंखौ आरो होनबावबाय नों नै नोंखौ दानो थेख्लायमारगोन आं नों जेरै सिख्ला आंबो बेबायदि सेंग्रासो नों आंखौ आदै होननो हायाथ' बिदि सेंग्रा मानसिखौ आदै आमाय गाबज्रि जायो नामा आदा होनबानो जायोना मानसि साइसखौ नायबानो आदा होनथावथावखौनो नुवाखै नालाय ओमफ्राय नों आफानिफ्राय एसेल' उन्दैसिन नालाय ओंखायनो आदै होनदोंमोन आङो माथो दाबो हिनजावबो लाया नोंलाय बोरै मांग्रांग्रां थाबाय थानोसै आरो हिनजावखौनो मोजांखौनो फसायनायखौनो मोनाब्ला नुवाब्ला खालि बैसो गोराखौल' ग्राव ग्राव सौग्रावबाय थायो नायब्लाबो होमबालाय आदा आंखौनो लादोना आंबो दाबो बारा बैसो जाथ'खायाखै नों खय बोसोर जाखोमोनलाय बिए पास जानाया 2019 2020 2021 2022 बोसोरब्रैयाव हाबगासिनो दङ दा बिए पास जानाया बारा गिदिर जायाखैथ' आंबो नोंना देरद्रायबायलै बैसोआ एसे आंनिफ्राय देरसिनखौसो मोनसिगोन नोङो आं दाबो 35ल' ओमफ्राय नों 25सो जासिगोनदां 35जों 25जों हाबा जालाय मोनानो अजानो खिथाहरखादों आंनो अबेलाय आइया 25 बोसोरानो बोरै देरद्रायनांगौ जाखो दे नों 35 गाहाम जाबाय आंथ' दाबो 25खौनो जाजोबबावाखै 23ल' जादों आङो होमबालाय नोंहा बे संग्रा उन्दुनाय उन्दै गोरलैखौ लानोसै आरो बेखौनो देरद्रायदों होनोबा बिदि नङालै बाथ्राया थारमाने अजानो खिथाहरखाथारनाय नालाय ओइस फार्स्ट इयार सेकेन्ड इयार 15-16 नोंसो लानांगौ होननानै नङाब्ला संसार जानायाव आंहा गाज्रि जागोन जाहैदों हायोब्ला नों आंनो सासे बानायना होदोब्रा उन्दैखौ देहाय दे आंनोबो नोंखौ नांखाया जाम्बाबानो ड्रेस मोजां गाननो रोङा मानो रोङा गाज्रि फारजिनो आंखौ जों लागौ मास्टार मावग्राफ्रानोबा मेल्ला फसायखायो आंसो लायाखै ओमफ्राय नों स्टेन्डार्ड गैयै मायैखौलाय बोरैलाय हिनजाव उन्दैया नोंखौ गोसोनांगौ जाखो आंखौबो देलायब्ला स्टेन्डार्ड नुयोब्रा साइज नुथारो देब्रा इसिनि रथ'थ' सासे बानायना होदो नांगौब्ला नोंनोबो साख्रियाल सासे बोराय दब नागिरना होगोन आं गावहाबा उन्दै दैखौ लानो नागिरलायो ओमफ्राय आंहाबा एफा बोराय रायखौ लानांगौ आरो हाथाय गलायलायनायखौ नागिरना होथोंसै गावहा आंनो थुस सोरबा बिनानावनो गोसोमखौ नागिरना होयो आरो देब्रा सासे नागिरदो खिन्थु हिनजावा हयले गोसोमखौ लाबोनो मोननाय नङालै एकदम अखाफोर गावदां बादि ब्लाव ब्लाव जोंब्लावनायखौसो नांगौ आंनो आदा जाम्बा दानि जुगावलाय सोर हिनजावखौ गोसोम नुबावदों नोंलाय गासिबो गुफुरजोबखा दुनियायाव गोसोम हिनजाव नागिरबा मोननाय नङा नोङो ओमफ्राय नोंहासो एसे जाम्बासो जान ओमफ्राय मोजाङै स्टेन्डार्ड देलायखा आङो रायथिगोन ओमफ्राय रायथिनायनि एसे आखाइ खरस नांगोन ना आंनो नोंखौ थगायनायनि 500 ओमफ्राय गारि भारा ओमफ्राय हिनजाव गुफुर नागिरनायनि 1000 हाब मासे दामलै हिनजाव गुफुरना नंगौना नङाथाय थगायदोंसोनदां गासै 2000 होबानो जाबाय आंनो एसे खमायदोब्रा बाराद्राय जाथ्रा बियो 1000 लानानै 1000खौ खमायदोब्रा आंबोथ' नोंनो सासे हौवा नागिरना होखागोन ना जाया आं खमायनो हाया नङाबा आं नागिरनाय नङाहाय जाथ्रा आरो एसेबो खमाया आरो जाया दे होमबालाय खिन्थु गुफुरखौ लाबोनांगोनलै जानला मोनलाया जानाय नङा होफैगोन ना आङो
नङाबा नोंखौसो मोनगोन ओमफ्राय फैसाया सैथोखा दा हरनाया दंजोबखायो होमबालाय आदा नोंनि फन नाम्बारखौ हरदो जायोबानो डाइरेक्ट फन हरगोन आं नोंनाव लोगो हमनो फैबानो जाबाय ला दे 88558442 जाबाय आदा होमबालाय आं थांसै दे खिन्थु हिनजावा हयले गुफुर जाथारनांगोन जागोन आदा सिन्था खालामनाङा नङाब्ला नोंहासो दाय जागोन दाबो जाया आं नोंखौ बिदि हमबाय थानांगौ साखरसो नोंखौ ना माखो आंखौ दहायल' फाग्लि दसेल' हमनांनायखौनो आमुलि सामुलि बिब' बिनानाव मा नांलायबाय थाखो नोंसोरलाय ए आब' नांलायाखै दसे आयना हमनांनायखौनो रागा जोंनायानो फै जिराय फै आब' हमला आङो जिराय आब' नैबेयाव मेंलायलायबायसोहाय आगै ओमफ्राय आब' फैफेरा दिनै मा आथिं लावबोदों दे मा मोनजाबावनांगौ दे दाना मा नांगौ दे आगै जेबो नाङा आं नोंसिनाव गोनां खामानिनि थाखायसो फैदों हाब आब' मा गोनां खामानिहाय थाब खिथादो दे मा मोजां खामानि आब' बुंदो दे नै जाम्बिफोर नोंसोरखौबो दाना हाबा जानो समायनाय नुथारबायहाय फावदुर बिनिखायसो फैदों आं रायथिनो आंनि थाखाय नामा आब' वेट जायखिजाया सानैबो थांबानो जाबाय नायनायाव ओमफ्राय गाव जायखौ फसायो बेखौनो लाथोंसै आरो आंखौसो फसायखागोन बियो आब' मानोना आङो सामलिनिफ्राय साबसिन नालाय नङा माथो देसोसो होनो नोंखौ फसाय माथो आंखौसो फसायगोन ना आब' आं मोनथिलाहाय नोंसोरखौ हौवायाबा सोरखौ फसायथोंसै ओमफ्राय मा मावो सोंला आरो आंनाव फरेस्टार मावो गोजौ गिदिर ब्लांथार हिनजावखौनो गुफुरसो नांगौनो मेकआपा मोजां दाफोननानै थांखाबानो जाबाय सानैबो फरेस्टार मावो आरो आब' ओमफ्राय माला नायफिननो नागिरदों फाग्लिया साख्रियावलाखौबा हास्लाबलायथारा बारसिनायानो थेंगोनाखौ थिनहरफानोसै आङो नोंसोरखौ लानानै थांथोंसै बियो बे सिनायखायो नालाय ओमफ्राय नोंसोर फसायलाया मोजाङै नायलायबानो जाबाय आं थांनोसै दे दा मोनायाव फन हरगोन आङो दे थेंगोनाखौ थिनहरफाबानो जाबाय आब' दा मोनायाव मोजां रायलायनानै आंनो फन हरफिन दे आब' हौवानाव फन हरग्रोसै आङो थाथ'दो दे औ दे फाग्लि नोंहा बे आथियाबादिनि गफजों हाबा जायो फरेस्टार हौवाजों हाबा जानो समाया आंसो समायो नोंहा बे नालानिफ्राय दाख्लै जुलाफे सेरसे बिनानै जाबोनाया बेखौसो गोसथोयो होनलाय नोंहा दानालाय माथो आंखौ नायफैनाय हौवाखौनो सेनानै लानो नागिरदों जायाफ्रामानो जानला मोनला दाहोन थाव सोबाना बाब्राब होजागोन आंजों फाग्लि जोरैमा आरो हौवा नायनायाव आंनिफ्राय बांसिन दादैलेखा नोङो मा दाबो फैदियाब्रा गोसोम ना गुफुर जाखो हिनजावानोथ' गुफुरबा हांगौलै सोर दा बादियाव जै हिनजाव गुफुर मोनबाय मोदायफोरनो बयलारखौनो माथाम माब्रैसो एवनानै ज' लेंहरसै पार्टि जाग्लुंहोजोबनोसै सालाखौ इसोर भगबानफोर गुफुर जाबा हांगौलै जोनो नुलायलायनाय मोदान फबलायनाय ओइ मा दाब्बा मोना बेसे गोजान दंबावो Rolero. औहाय औ Matw Aldasw. Tok ससेल'सै हौवाया साइसखाना ओमफ्राय फसायथावथावखा दा समायगोन सानैजोंबो समायखागोन एसे मोजां देलायना थानांसिगोन माथो जा गुफुरलै आयौ सान्दुं गोसानिफ्रायबो गोसासिन जाबाय गाइखेर बादि गुफुर गोजाथार माथो आयै बै सासेया जा मोजांखा बेनो जाथारगोनदां जारुमोन नोंसोर रायलायदो दे आं थांसै दा खबरफ्रा जाबाय
दे आदा आया मा हारसिङैनो मिनिलाबाय थायो बोरैबासो नामासि मानसियालाय ओरैनो नायनाय हौवाफ्रा खायसे खायसे थगायोहाय बोरैबासो नामासि ओमफ्राय नोंसोर सानैनि गेजेराव आंखौ नायनो फैनाया बबे सासेयाथाय जों नोंखौ नायनो फैयाखैथ' नोंसो जोंखौ नायनो फैदों है स्टा नोंसोरबो सानै सानै नालाय ओंखायनो सोर सासे आंहा थाल मोनलायलाङाखिसै आंसो दहायनो बुंखादोंमोन नोंखौ साब्बाखा सिरि थानबाथा मानि जेरावबो सोर सासेया मारब्रा कनफिउससो जाजोब्बाय आं सोरखौ नायमारनांगौ सोर सासेखौ स्रा स्रि बुंगारनोसै आंना सिदा सिदिनो नों सोरखौ फसायो बुंदो खाथां खाथांनो फसायनायालाय सानैखौबो फसायदोंमोनलै नाथाय नोंहा एसे दुइसिन नोंबो मोजांथार बेहा एसे देरसिनखौ लानोसै आं नों खामानि मावनानै जानो हानाय नङा गाज्रि दामोन नों थाथ'दो नोंबो मोजांथार उन्दैद्रायखाय बेहा जोंहा दानो बिलाइखाया बेखौ ओमफ्राय मोनसे खोथाखौ खाथांसो बावखानोसै आङो ओमफ्राय आंखौ फसायखाबायबा मालाथो लांगोन हाबाखौ ए हाबाया दिनै सुनिबार रबिबार समबार मंगलबार बुधबार बिस्थिबाराव लांफैथारसै आं लोखि बारायावनो जायोना जायो नों माब्ला लांफैगोन अब्लानो आं थांगोन ओमफ्राय नों माजों लांफैगोन आंखौ बलिर'जों स्करपिय'जों ना थारजों थैबाय फाग्लिया दामि दामिखौल' बुंखायो बबे दामिसिन गारि बेजों लांफैगोन आं नोंखौ मोजाङैल' देलायनानै था नोङो ओमफ्राय जेसेबांनाखि जाथि खुरमा दं ओंखाम ओंख्रि जाखाहैजोब ओमफ्राय खालि लकेल दाउल' जा अमा बयलारफोरखौ दा जा आं बयलारजों अमाजोंखौ सैखाबावासो आङो दाउ लकेलखौल' मोजां मोनो ओमफ्राय बेबो गांखं बिबु खर' आथिंखौल' मोजां मोनो आं मोदोमखौनो मोजां मोनखाया थिगैनो दं आंबो बिदि रेजेक बुस्थुखौसो जानो मोजां मोनखायो जेरै गांखं आथिं खर' बिबु अमा खोमा बिदिखौसो मोजां मोनो आंबो अबसे मानसि मोजां सिख्लाफ्रा समायना सिख्लाफ्रा मोजां बुस्थु जायालै रेजेक बुस्थुसो जायो बे साइस गैयैफ्रासो समायना जाजानो लुगैना मोजां बेदरखौ जायो होमबा मिलायबायना आंजों गाइखेर गुफुर लोंनायाथ' बुंजाबावा बै साइस गैयैफ्रा जादों थिगैनो दं मिलायबाय नंगौ दोखो मिलायनाय आं मिथिखालासो खालासो आङो मिलायखानाय हाबा जाब्लाथ' गोगोम मिलायखासिनथारगोन जोङो आया मा फाग्लिखा मिनिलाबाय थाखो बेलाय रागा जोंनाय मानसिया मारै मिनिलाबायखो मा जाखो बेलाय माखौ मिनिखो बेलाय ओइ लंपेन्टखौ नायलाय लंपेन्टखौ मानो उल्था गानबोखो नोंलाय
बोरै थाङो सिमांसोलै मासि मोजां बिलिर फैयामोन आयै सुमु सुमु मोनलायलायनाय आयै र' खाथियाव थांनायनां बेबायदि सुमु सुमु मोनलायनाय बिलिरगोन ना बिलिरा आयु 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 मा जाखो आंखौ मा मोदाय बायदि गिनानै दावथुलाबाय थाखो नोंना मोखा नोंना आयु आंनि मोखाङालाय मा जाखो दाख्लै नायबा माथो मोखाङा जि गुफुरमोन मैया रिसेपसनाव जिरायबाबो गुफुरमोन मोखाङा दिनै मानो जोमै दाखाफोर बायदि सोमहाबजोबखो नोंनालाय आंनालाय महरा बेबायदिनोखा मोदाय सौरखो ना माखो नोंखौलाय जायाफ्रा मानो मानसिखौ आलदा आलदा नुबाय बायो मैयासो रिसेपसनाव सोरबा माबा खालामनानै गालांखो ना माखो मानसिखौलाय आलदा नुबादोंलै सयथिबो ए बेजोंसो देलायदों नोङो बे हिनजावफोरनि ओरै फुफ्रबनाया बेखौ देलायनायसो आंखौ नायदोंमोन नोङो इसोर माथो मोगथाव नायजाथारालाय आंहालाय बेबायदिनोखा सानफ्रामबो एखेखा मालायफोरबादि मेकआप सेकाप दाखोनानै थाग्रा नङा आङो जायाफ्रा मानो मैया हाबामोन नालाय बेखायनोसो एसे फुनदोंमोन आङो दिनै फुनाखिसै नालाय ओंखायनो एसे आलदा नुबाय इस नङा बे नङा नों मेकआप फुनासो दाख्लै आंखौ नायदोंमोन ओंखायसो साइस नुदोंमोन दा मेकआप फुनासै नालाय न'आव गैला ओमफ्राय गोदोना माथो मेकआप फुनाबाबो साइसथ' जायो देलाय देलाय नुयोमोन दावखाया दावराय जानो हायो दानि हिनजावफोरखौ फोथायजालालै साइस होनानै मेकआप दाफबनासो साइस नुयो आरो बे हाबाफ्राव हिनजाव गोदानफ्रा मोजां मोजां देलायनानै थाङा होमबा फुदना मोखां सुखांबाथाय गैया अखालायसो सिनायो हिनजावफोरखौ जेब्ला सिखारो नोंबोथ' बिदिनो जानला मोनला दाहोन नों मिथिबाय थां होजागोन आंजों लाजिदों फोथायनाङालै सेंग्राफोर दानि हिनजावखौ मेकआपजों साइस नुयो मोखां सुबाथाय गैया लांदां ओंखायनो हिनजावफोरखौ सिखार गोदान समाव मोखां सुगोदान समावसो नायनांगौ होमबासो हिनजावफोरखौ मिथियो जेरै आंनि हिनजाव जारलालै उफाय गैला हाबा लाखाबाय नालाय लानांसिगोन माथो होनबावनो दे जेबो नङा दे